फिन बिक्रम दैमारिनि बेरफ्रुसार बिबुंथि। प्रमद बर'आ हाग्रामाखौ लोगो हमनाया थारैनो सैथोमार नामा? आं ओरैनो बाराव गोदाव सोराव नंबा दा नं खोथाफोरखौ बुंलाबायग्रा मानसि नङा। दिनै आङो बारावनो जानला मोनला गोदाव सोराव नंबा दा नं खोथा बुंबायग्रा आं मानसि नङा। दिल्लीयाव खौसेथिनि बाथ्रा सावरायदों, नाथाय गुवाहाटीयाव हुमुखि होहोदों। दिनै गुवाहाटीयाव हाई प्रफाइलनि व्यक्तिजों लेंहर जाहोनाय सा 6 EM MCLA नि अनगा गासिबो हाग्रामा महिलारिजों दं होननायाबो सैथो। बेयो बिक्रम दैमारिनि बिबुंथि। MCLA EM बिथांमोना 6 जननि अनगायै गासैबो MCLA EM बिथांमोना हाग्रामा महिलारिजों बिनि जुगिदि नङा बैनि जुगिदि सोरनिबा जुगिदि नङा सोरनिबा जुगिदिब्लाबो आंबो दङ सार होननाया बेयो सैथो। बर'फोरनि खौसेथिनि बाथ्रा बुंबोनाय आरो हाग्रामा प्रमदखौ जयै खामानि मावजानो लुबैनाय बिटिआर ठिकादार आफादनि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिनि फिन बेरफ्रुसार बिबुंथि। दिल्लीयाव प्रमद बर'आ हाग्रामाखौ लोगो हमनानै जों खौसे जानांसिगोन होननाया सैथो, नाथाय गुवाहाटीयाव सासे हाई प्रफाइल सुबुङा ज' जाहोनायाव होबथादों एबा हुमुखि होदों होनना फोरमायदों बिक्रम दैमारिया। फारसेथिं खौसे जानायनि बाथ्रा, गुबुन फारसेथिं हुमुखि होनायनि अजद बिक्रम दैमारिनि। मख'जाथावदि थांनाय 20 मेआव खौरां बिजोङाव प्रमद बर'आ हाग्रामाखौ 10 एप्रिलाव दिल्लीयाव लोगो हमना खौसे जानायनि बाथ्रा सावरायनायदों होनना बुंफ्रुनानै होदोंमोन बिक्रम दैमारिया। जायनि जाउनाव बर'फोरनि गेजेराव सोंथि सिखारदोंमोन खौसे जानायनि थाखाय स्रोदै रायज्लायनायखौ मानो बुंफ्रुनानै होखो होनना। दा दिल्लीयाव रायज्लायनाय बाथ्राया बिटिसिनि उफ्रा बिसायख'थियाव सोंखारिलायनायनिसो मानो आयदा जाखो आरो सैथोआ मा होनना बिक्रम दैमारिया बुङो? गुवाहाटीयाव हुमुखि होजानायनि थाखायसो बिक्रम दैमारिया हाग्रामा प्रमदनि सावरायनाय खोमानायखौ बुंफ्रुनानै होदोंमोन नामा? थारैनो साननो गोनां बाथ्रा। बिटिसि खुंथायाव थानाय जथाय हान्जानि सा 6 EM MCLA फोरनि अनगा गासिबो हाग्रामा महिलारिजों दं होनना बुंनाय बाथ्राया सैथो होननानैबो बुंबावो बिक्रम दैमारिया। लोगोसे हाग्रामा प्रमदखौ गोरोबहोनानै बिटिसि सोरखारखौ गोख्रों खालामनायाव सोर बिफाव लागोन होननाबो बिथाङा सोंथि खालामो। दिनै आङो बारावनो जानला मोनला गोदाव सोराव नंबा दा नं खोथा बुंबायग्रा आं मानसि नङा। दिनै आं जा खोथाखौ बुंगोन A to Z मोनसे खोथाखौ गोबां बार साननायनि उनावसो आं दिनै खोथाखौ बुङो। हाजार हाजार लाख लाख रायजो राजानि गेजेराव नंबा दा नं खोथाफोरखौ बुंनानै रायजोखौ थगायनाय आं साना। आरो लोगोसे आं गावखौबो बिब्दि जानला मोनला खोथा बुंनानै आं गावखौ थगायनो साना। दिनै नंगौ प्रमद बर' सार बिथां आरो हाग्रामा महिलारि बिथां सानैजों एप्रिलनि 10 तारिख दिल्लीयाव रसेट हाउसआव लोगो हमनायनि खोथाखौ आं बुंदोंमोन। आरो मानो थाखाय बुंनो गोनां जादोंमोन बिनि फिनखौ रायजो राजाफोरा जाहोनखौ दिनै नागिरनानै मोनाखैबो जानो हागौ। दिनै दिल्लीयाव लोगो हमनाय खोथाखौ रावबोथ' दिनै गाज्रि मोनाखैमोन, रावबोथ' दिनै रागा जोङाखैमोन। दिनै मोजां मोनदोंमोन रायजोआ हाजार हाजार दिनै बुजिनो हास्थायदोंमोन UPPL आरो BPF आरो गुबुन पार्टिजोंबो लोगो जानानै दिनै मोनसे सल्युसनाव फैसिगोन नामा बेखौसो दिनै सानदोंमोन। नाथाय जों दिनै नुनो मोनबाय दिल्लीयाव रायज्लायनाय खोथाया दिनै बे बिटिसिआव फैनानै बिटिसि इलेक्सनाव नांज्लायनायनि मोनसे टपिकखौसो जों दिनै नुनो मोनबाय। बेजों बे सोंखारिलायनाय टपिक नागिरनानै मोननायखौसो जों दिनै नुनो मोनबाय। नंगौ दिनै प्रमद बर' सार बिथां हाग्रामा महिलारि सार बिथांमोना दिल्लीयाव रायज्लायनाय खोथाया नंगौ, खौसे जानायनि खोथा बुंनायाबो नंगौ। अब्ला दिनै मानगोनां प्रमद बर' बिथां, मानगोनां हाग्रामा महिलारि बिथां आरो जायफोर EM MCLA बिथांमोनाबो जुदि दिनै हाग्रामा महिलारिजों खौसेनि खोथाखौनो दिनै जुदि रायज्लायबायब्ला, मोनसे जानायनि खोथाखौनो दिनै रायज्लायबायब्ला, अब्ला दिनै बिटिसिआव फैनानै मा जाफैयो? सैथोआ मा? सैथोआ बबेयाव दंबावो? बेखौ दिनै साननो गोनां जानानै फैदों। दिनै आं रायजो राजाखौ साधारन व्यक्तिब्लाबो
आं दिनै खावलायनो सानो मानगोनां प्रमद सार बिथां आरो मानगोनां हाग्रामा महिलारि सार बिथां सानैखौ मोनसे स्टेजावनो जिरायहोनानै मोनसे स्टेजावनो गसंहोनानै बेजों बेजों आर'नाइ गानहोलायनाय खामानिखौ दिनै सोर मावगोन? गासैबोथ' मोनसे मोनसे एंगोलाव दिनै बेस्थ' जानानै दं। सोर मावगोन? बिथांमोन सानैखौ गोरोबहोनानै मिलायहोनानै गभर्नमेन्टखौ स्ट्रं खालामनायखौ दिनै सोर मावगोन? सोरबा बेक्तियाथ' ओंखारबोनांगोन। गोबां बेक्तिफ्राथ' दिनै ओंखारबोनांगोन। खोथाजों बुंबाल'थ' जाया। दिनै आं बुंगोन जुदि प्रमद बर' सार बिथांनि लिडारशिपआव जुदि गासिबो सिस्टेमा जुदि थिग जायोबा बिपिनि गासिबो एमसिएलएफ्रा प्रमद बिथांनि सालायनायाव थां। बिथांनि लिडारशिपआव जुदि दिनै सिकिउरिटि दङब्ला जुदि आरो हाग्रामा महिलारि बिथांनि लिडारशिपआव जुदि सिकिउरिटि दङब्ला सोरबा इउपिपिएल बिजेपिफ्राबो थां खौसेनि थाखाय 24 घन्टानि उनाव प्रमद बर' आरो हाग्रामा महिलारि एक जायनाय जाया नाय बेखौ दिनै लुबैदों। दिनै खौसेखौ लुबैनानैसो दिनै बयबो खामानिखौ मावलायगासिनो दङ। रावखौबो राव दिनै गोरोन्थि साननो नाङा। दिनै खावलायदों जाफोरखौ दिनै दिल्लीयाव रायज्लायदोंमोन रायजोआ नार्भास जानो नाङा। खोब खम समनि गेजेराव मोजां दिनखौ जों लाबोनो थाखाय जोङो दिनै नाजानो नांगोन। थेंक इउ। दिनै नोंथांमोना सोंनाय बायदि बेफोर गासैबो मानो जानो मोनखो होननानै सोंनायनि फिनाव आं बिदि बुंगोन। आं दहायबो बुंखादों आं ओरैनो बाराव जानला मोनला खोथा बुंग्रा मानसि नङा। दिनै जायफ्रा गभर्नमेन्टआव दङ जायफ्रा दिनै इउपिपिएल बिजेपि जिएसपि खालामनानै गभर्नमेन्ट खालामना दङ बिथांमोननि एमसिएलए इएम बिथांमोना 6 जननि अनगायै गासैबो एमसिएलए इएम बिथांमोना हाग्रामा महिलारिजों बिनि जुगिदि नङा बैनि जुगिदि सोरनिबा जुगिदि नङा सोरनिबा जुगिदिब्लाबो आंबो दङ सार होनग्राया बे सैथो बे नंखाय नङा। आरो बिथांमोना लोगो हमनाया इउपिपिएलनि इएम बिजेपिनि इएम एमसिएलएफोरा हाग्रामाखौ लोगो हमनाया गाज्रिनि थाखाय लोगो हमाखै। जों खौसे जानांसिगोन सार होनग्राया सोर? इउपिपिएलनि इएमफोरानो। दिनै प्रमद बर' बिथाङा आन्दलननि स्पिरिटखौ लानानै खामानि मावनो साननायखौ 4 बोसोर गभर्नमेन्ट खालामहोनानै बिथांखौ जिर' खालामनो ओरैबायदि पलिसि लाबाय बिसोरो बेखौ जों दिनै हमथानांगोन होनग्राया सोर? इउपिपिएलनि इएमआनोथ' बुंदों। नोंथाङाबो जिर' जानायखौ जों लुबैया प्रमद बर' बिथाङाबो जिर' जानायखौ लुबैया होनग्रा बेक्तिया सोर? इउपिपिएलनि इएम बिजेपिनि इएमआनोथ' बुंदों। अब्ला दिनै नाय खौसेखौथ' गासैबो लुबैदों। दिनै आरो बियो माबोरै जानो मोनखो होननानै बुङोब्ला दिनै आं बेखौनो बुंगोन एप्रिलनि 1 थारिख लास्ट एसेम्ब्लियावहाय मोनाबिलि समाव प्रमद सार बिथाङा मोनसे खोथा बुंदों आङो फैबाय थानाय समाव रिजाइन होनांनो हागौ। दिल्लीयाव आं अमित शाह बिथांखौ बुंनानै फैखाबाय। प्रमद बर' सार बिथाङाथ' बुंदों आं गोबाव समनि थाखाय फैयाखै आं फैबाय थानाय खम समनि गेजेरावनो आङो एंगारनांगौबो जानो हागौ। सोर बुंदों? प्रमद बर' सार बिथाङाथ' बुंदों आङो नंखाय राजनितिकआव थाबाय थानो आं गोसो गैया। बेबायदि राजनितिकआ आंनि थाखाय नङा। सोर बुंदों? मानगोनां प्रमद बर' बिथाङाथ' बुंदों। मोजांनि थाखायनो बुंदों बिथाङाबो। खौसेयाव जों गासैबो दिनै फैनो हायो बेखौसो दिनै जोङो लुबैदों। आरो दिनै बिथाङा आंखौ बुंदों जाया लोगो हमनो लिंहरदोंमोन बिथाङा बुंदों नोङो सासे गुड कन्ट्रेक्टर गुड बिजनेसमेन जा आं नोंखौ बेयाव सापर्ट खालामगोन बिथाङा आंखौ बुंदों। बेजों लोगोसे बिथाङा मोनसे खोथा सिरियास खोथाखौ बुंबाय प्रमद बर' बिथांनि गभर्नमेन्टखौ बिथांनि सालायनाय सरकारखौ 4 बोसोरनि थाखाय आरो नेनानै थाबाव फैबाय थानाय समाव हाग्रा महिलारिखौ नोंसोर लाबोफिन। आं सासे साधारन बेक्तिखौ सोर रं इनफरमेसन हरनानै बिथांजों आंखौ लिंहरजाहोखो? आंसो प्रमद बर' बिथांनि गभर्नमेन्टखौ सोलायहोनो हानाय
डिसमिस खालामनो हानाय आंसो, आं सासे हादरन बेक्तिसो, आंहा जेबो गैया। बेबायदि रं इनफरमेसन हरनाय खामानिफोरखौ नोंथांमोनबो साननांगोन। आं बुङा सोर दिनै बेखौ खालामदों, मिथिदोंब्लाबो आं दिनै बुङा, नाथाय आं खावलायनो सानगोन नोंथांमोननि मोजांखौ आंबो लुबैयो, गासै रायजोआबो लुबैयो। दिनै बिथांनि सिगाङाव आं बुंबोदों, बिथाङा सोंनाय बायदि बिटिसिआव मा जाना दं। गोबां खोथाखौ आं बुंनो हायाखैब्लाबो मोनब्रै मेन टपिकखौ आं बुंदों। जोंनि बिटिसिआव मा जाना दं, बेबायदि अपरचुनिटिखौ आं मोनदों बिथांनो बुंनो थाखाय। बेजोंल' नङा, साथाम बेक्तिजों आं दिनै रायलायनाय स्कपखौ आं मोनदों। दिनै आं बुंनो थाङोब्ला आंहा जेबो गैया, जेबो माइन्डनि मानसि नङा, नाथाय रं इनफरमेसननि गेजेरजों आंखौ बेबायदि लेंहर जाहोनाय बेक्तिया सोर। आरो नोंथांमोननि खामानियाव जुदि खौसेथियानो जुदि मट'बा, खौसेथि खालामनायानो बयजोंबो गोरोबलायनायानो जुदि सैथोब्ला, बेखौनो लुबैदोंब्ला आंखौ बेयाव लेंहरनांगौनि जेबो गोनांथि गैयामोन। बेनो आंनि बुंनाय। आरो दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङा, मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांखौ दिल्लीयाव लोगो हमनानै खौसेनि खोथाखौ गोरबो गोसोजों, गोरबो इसिंनिफ्राय जुदि बुंमारबायब्ला, बेजों लोगोसे दिनै इउपिपिएलनि इएमआनो होन, बिजेपिनि इएमआनो होन, एमसिएलएआनो होन, बिथांमोनाबो दिनै हाग्रामा महिलारिजों थांनानै खौसेनि खोथाखौनो जुदि बुंबायब्ला आरो बिनि सैथोमोनब्ला, दिनै गुवाहाटियाव हाई प्रफाइलनि बेक्तिजों लेंहर जाहोनाय आं सासे बेक्तिखौ सोर लेंहरहोखो? बे बेक्तिया आंनि सिगाङाव मा बुंखो? दिनै प्रमद बर' सार बिथाङा दिल्लीयाव बुंबाय जों खौसे जानांगौ। दिनै बिजेपिनि एमसिएलए, इएम, इउपिपिएलनि एमसिएलए, इएम बिथांमोना बुंबाय जों खौसे जानांगौ। जुदि बेनो सैथोमोनब्ला, अब्ला दिनै आंखौ गुवाहाटि बायदि जायगायाव मानो लेंहर जाहोखो? नोंथाङा बे खामानिखौ दोनथ'नांगौ। डेट मिन्स खौसे जानायनि खामानिखौ नोंथाङा दोनथ'नांगौ। सोर लेंहरहोखो? आंनि नाम्बारखौ सोरबा इएमनिफ्राय लानायखौबो आं मिथिगौ। सोर इएमनिफ्राय लानानै सोरनो हरखौ, बेखौबो दिनै साननो हानाय बयहाबो गोहो दं। अब्ला बिथाङा रायज्लायनाय, एमसिएलए, इएम, इउपिपिएलनि, बिजेपिनि बिथांमोना रायज्लायनाय, जुदि बेयावबो आं जुदि मोनसे फिसा एंगेज जानानै दङब्ला, नोंथांमोननि रायज्लायनायजों आंहाबो जुदि गोजोननाय दङब्ला, अब्ला दिनै आंनि बे खामानिखौ स्टप खालामनो थाखाय, दम होजानो थाखाय आंखौ सोर लेंहरहोखो? नागिरनानै दिनै रायजा मोननाय नङा, नाथाय आं दिनै मोनगोन। आं रावनिबो मुंखौ आं बुंनो साना, सोर आंखौ लेंहरहोदों गुवाहाटियाव हाई प्रफाइलनि सासे बेक्तिजों, आरो बिथाङा मा बुंखो, गासैबो खोथाखौ आं दिनै बुंनो साना। नाथाय बेनो सैथोमोनब्ला, खौसेनि खामानियानो जुदि सैथोमोनब्ला, नोंथांमोननि रायज्लायनाया जुदि थारैनो गोरबो गोसोजोंमोनब्ला, आंखौथ' लेंहरहोनांगौनि खुनु प्रयजन गैयामोन। बरंसो आंखौ इनकारेजसो होनांगौमोन। दे फंबाय, नोंनि खामानिखौ नों आवगायलांबाय था, बिदिसो बुंनांगौमोन।